सामुनि बागै आजिना बागै फातार हास्तेव तरय तरय थांनायाव हास्तेनि गोबांमा सिख्ला सिख्लि र कक ओंखा त्रिपुरा हास्तेव सामुं करै आजिमुं करै दैमाबो नायतै इदिगनाय सुतै खलायै फातार हास्ते फातार दलिबो नायतै आजितै खलायै गोबांमा त्रिपुरा हास्तेनि सिख्ला सिख्लि र तरय तरय थांलायमानि चलाया फियाबा थांनाय तालकिसा रमै बेंगालुरु हाय दलि रग सामुं ताना थांतानिबो गोबांमा त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरासा सिख्ला रक थैमानि जाक नांलाय तंखा बाक्साबा ट्रेन बाय फिराजागै बाक्साबा ट्रेन साखानि कलायै बाक्साबा लाहारपाति वै अबहायनो उनुकुति हांकनि पिजु उरां बेंगालुरु बाय थांनि सामुं खलायमा थायो थांमोन जरावो बाइक लाहारपाति वै लांमा चखा बिनि मांकथै त्रिपुरा हास्तेव तुबुजाखा नाहनानि बागै थाङै सयकिया त्रिपुरा मथानि आदंजोग मेरि देबबर्मा तपन देबबर्मा आकुसं नक गुलकपुर उरां बस्तिव बेंगालुरु तंनाय त्रिपुरासा जन देबबर्मा तै दिनेश देबबर्मानि साकथार मुंबाय चाइतो मुंबाय मांकथै हास्तेव तुबि मानका निसाका बरम गनांजोग मेरि देबबर्मा खा दुखनांगो खा खामानिको चिनि खरकसा आरोनि साजला खरकसा कुमाजावखा मिया फुं आइचुगो बो बाइक चालुगै बिनि कम्पानिव थांतानिव बाइक एक्सिडेन्ट गै बो बिनि लागमा आरिखा बो बेंगालुरु काइसा कम्पानिव जब खाइतंमानि ताइ आमो हाय खाइनो बेंगालुरनि जे चिनि बेंगालुर त्रिपुरासा टीम नि हइते जे टीम रक तंनाय रक चिनि ताकुकजन देबबर्मा ताइ दिनेश देबबर्मानि बिसिंति खलायै बरगानो साहरका जे थाङै बाइक इसा रिसिभ खलायदि नरंनि एरियानि बरक बाहनै त्रिपुरानि हास्तेनि बरक हनै हाय हनै तिनि चंगर उनुकुति डिस्ट्रिक्ट खबजागो बंनि आमपारा हिंके गोलकपुर उरां बस्ती और चिनि कमलपुरनि इंगै आनि खुवाई पलिटिकल डिस्ट्रिक्टनि तपन देबबर्मा सेक्रेटारि ताइ आं खरकसा मेरि देबबर्मा आं दिनै अर फैमांसा आबुनि बागै बेलेखना खा खामो बंनि नक नखनि बगरम तामो कक सावै जों कक चारै खलांखा जों अब सालायका कम्पानिनि हइते जे बरंनि इन्सुरेन्स कभारेज होननाय आबर बेबाग रिजाकनाय ताइ आयांनि हइते जे सामुं जरातुइ बरंनि कन्डुलेन्स